नाथाय बै समावहायनो सासे दैदेनगिरिया बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन। आं दिनै बुंगोन, आंनि खोमायाव बे बुंदों, आं बे प्रग्रामाव आं थाया। जेब्ला बे प्रग्रामा जागोन अब्ला आं लोमजाफ्लानानैबाबो न'आव थागोन आं। बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बर'फोरनि जेसेबां गौथुमफोर दङ, पलिटिकेल नन पलिटिकेल गासैखौबो लिडार मावथिलु गासैखौबो लेंहरजोबनानै जों बर' रायजो राजानिसिम मोनसे क्षमा बिनायनि मोनसे गेदेर जथुमा लानाय जादोंमोन। क्षमा बिनो गोनांनि मोनसे खारनानो जाहैबाय जों खौसेयैनो बेखौ लाबाय, जों जि थांखि लानानै बर' रायजो राजानो जों होफैनो हायासै। आलासि हिसाबै मोननो हादों बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार आब' अनजालि बिथांखौ दिनै जोङो थारैनो जोबोद गोजोनदों। आरो आंल' नङा, हयथ' जों दिनै एनडिपिनि न'खरनि एखे फोलेरनि एनडिपि न'खरनिनो जों फोलेरसे जों मावथि लोगो नोंथांमोनजों लोगोसे जायफोर न'खर भिक्टिमाइज एबा जायफोर न'खरा गावनि फिसा, गावनि फिसाय, गावनि बिदा फंबाय गोमा जालांबाय, बे न'खरनि गारजेन हिसाबै लोगोसेयै ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन जों गासैबो आलासि बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे जों दिनै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ आरो आंबो बावहरफादों। लोगोसेयै दिनै बे मेलाव बाहागो लानो हादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिनो दिदोम आफादगिरि सिला बिथां, लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव बिबान मोननाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो जिल्ला आसामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लायाव बिबान मोननायजों लोगोसे दिनैनि बे गायसनसनाव बाहागो लाफैनाय गासैबो एनडिपिनि मावथि नोंथांमोननिसिम गोरबोनि अननायखौ आरो जासिहरबावबाय। गोलाव जाबाय, गोबाव जाबाय, गोसोफ्रा बायग्लिबाय। हयथ' जोंहा हरसे मेगन मोदै लानानै जों दिनै बे गायसन सानाव जों बाहागो लाफैदों। जोबोद बाख्नायनांगोन। लोगोसे बाख्नायजों लोगोसे जों मेंग्लिबाय, मेंग्लिनाय देहाया आरो बुंनायफोरखौ खोनासंनो बावबाय नङा होमबा? बेनिखायनो आं गोलाव समबो लानो इच्छा गैया। मानो होननानै बुङोब्ला जोंहा आगोलनि जिथु बिबुंथिगिरि जेनेरेल सेक्रेटारिनि बेखेवनाय बिबुंथिजों लोगोसे आलासि बिथांमोननि बिबुंथिनिफ्राय जों गोबां दिनै खोथा बाथ्रा मिथिनो हाबाय। गोबां जों दिनै सोलोंनो हानाय गियानखौ जों मोननो हाबाय। आरोबाव बिनिफ्राय आरो एसेबां जोंनो नांबावगौ दिनैनि समाव बेखौ आं सानाखै। इयुननि समाव जों आरोबाव बिथांमोननिफ्राय आरोबाव जोङो लाबावगोन, मिथिबावगोन मिथियै खोथाफोरखौ आरो मावनांगौ आरो बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन लायै लायै खामानिखौसो जों मावलांगोन। मानो होनोबा जोंहा दहाय आब' अनजालि मोनसे खोथा बुंदों, एनडिपिआ डिसबेन्ड जादोंब्लाबो मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंब्लाबो नाथाय जोंहा दिनै मावनो गोनां गोबां खामानि दं। जोंनि खामानिया अकल रिहेबिलिटेसन, एक्स ग्रेसिया, केस उइथड्रल दिनै बेखौल' मावनांगौनि नङा। बिनि अनगायै बर' माहारिनि राव हारिमु राजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा फोसाबनायजों लोगोसे बेखौ जौगाखांहोलांनायाव जेराव जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानानै गालांगोन होननानै एनडिपिनि थांखि बिथांखियाव लिरखाना दङ। बे हिसाबै जोंहा गोबां मावनो गोनां दङ। नंगौ, जों फैगौ समाव बिथांमोननिफ्राय आरो जों सुबुरुन लानानै जों दिनैहाय जों आरो मावलांनो जों जांखि खालामगोन। जेखियानो जाया मानो मावथि लोगो नोंथांमोन, इउनाइटेड फराम अफ एनडिपि बे इउनाइटेड सोदोबा एनडिपिनि थाखाय जोबोद मिनिंफुल। बे इउनाइटेड सोदोबखौ दिनै बेखौ लानानै मोनसे आफादखौ दानाय जाबाय। आफादा जोबखांनायनि उनावहाय नाथाय बेखौ दानाया जोबोद मिनिंफुल। ओरैनो जेनेरेलि जों इउनाइटेड होनोब्ला सरासनस्रायै जों बेखौ बारा हयथ' जों सानहराबो जानो हागौ। नाथाय एनडिपिनि बेलायावहाय इउनाइटेड सोदोबा जोबोद मिनिंफुल। इउनाइटेड होननानै बुङोब्ला जों फारियै जों मिथियो टु जइन इनटु वान, जइन जालायनानै जों मोनसे महर लाहैनाय नङा होमबा? नंगौ, थांनाय समाव जेब्ला एग्रिमेन्ट जादोंमोन बिनि सिगां एनडिपिआ मोनब्रै बाहागोआव गावस्रादोंमोन। मा जाहोनाव गावस्रादों आं बेखौ बरनायनो थांला, आं गुवारै बुंनो थांला। नाथाय आफ्टार एग्रिमेन्ट, आफ्टार सुक्ति खालामनायनि उनावहाय जों दिनैहाय मोनसे
मोनसे महराव जों फैनो हादों इउनाइटेडलि मोनब्रैबो हानजाया खौसे जानानै जों फैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद स्ट्रं बिराद स्ट्रं मोनसे फर्स बेयो नंगौ जेब्ला जों सुक्ति जानानै दिल्लीनिफ्राय फैबायमोन बे समावनो बे बाथ्राखौ डिआर नाब्ला सारा सिन्था खालामखादों आरो सिन्था खालामनानै आं बिथांजों लोगोसे थाफानानै जों हर सान साननानै जों मावदोंमोन जोङो मोनब्रै ग्रुपखौ मोनसेयाव इउनिफाइ जों खालामनो हानाय नङा टु मेक इनटु वान जों मोनसे बानायनो हानाय नंलिया बेखौ जों मोनब्रैयावनो दोननांगोन गतिके बेखौ जों इउनाइटेड जों माबोरै लाबोनो हागोन बे पलिसिफोरखौ लालायनानै गोबां सावरायनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै मोनब्रैबो ग्रुपखौ लानानै जोङो खननै खनथामसो रायज्लायनाय जादोंमोन हयथ' जोंहा बिथांमोनाबो दंमोन रायज्लायै जों मोनसे पर्यायाव फैनो हाबायमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जेब्ला जोङो बेखौ बिथा खालामनानै गिदिर मोनसे अदालगुरियाव प्रग्राम लानो नागिरदोंमोन बे समावनो डिआर नाब्ला सारखौ फिन आरोबाव जेलाव सोनानै दोनहैफिनदों नाथाय बै समावहाय आं दिनै बुंगोन जोंनि लिडार सासेया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन अदालगुरि कापुरपारायाव जेब्ला बे प्रग्रामखौ बानायनो दिनै संकसनिफ्राय सदियासिम जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ लिंथुमनानै बर'फोरनि जेसेबां गौथुमफोर दङ पलिटिकेल नन पलिटिकेल गासैखौबो लिडार मावथिलु गासैखौबो लेंहरजोबनानै जों बर' रायजो राजानिसिम मोनसे क्षमा बिनायनि मोनसे गेदेर जथुमा लानाय जादोंमोन क्षमा बिनो गोनांनि मोनसे खारनानो जाहैबाय जों खौसेयैनो बेखौ लाबाय जों जि थांखि लानानै बर' रायजो राजानो जों होफैनो हायासै जों क्षमा बियो नाथाय जि बुस्थुखौ जों लाना फैबाय बेखौ जोङो ज'यैनो ज' जानानै जों बर' हारिनि थाखाय इयुननि थाखाय जों मोजां खामानि मावलांनोसै बेबायदि बर' रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लागोन होननानै बे थांखि लानानै आवगायनाय जादोंमोन नाथाय बै समावहायनो सासे दैदेनगिरिया बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन आं दिनै बुंगोन आंनि खोमायाव बे बुंदों आं बे प्रग्रामाव आं थाया जेब्ला बे प्रग्रामा जागोन अब्ला आं लोमजाफ्लानाबाबो न'आव थागोन आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं दिनै गोसोआवबो गाबखांनाय थायो बे बाथ्राखौ खोनासंनानै नाथाय बेबायदि जानायनि साननैनि उनावनो डिआर नाब्लाया जेलाव हाबहैफिननो गोनां जाहैबाय बियो रावबो नङा आथिखालनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांनि खुगानिफ्राय बे रावा ओंखारनाय बेखौ नङा होनना बुंनो हाया दिनै बेबायदि बेनिखायनो इउनाइटेडआ सिगाङावनो जानांगौमोन नाथाय अब्लाबो जेबो नंला उन ससेयाव जाफैबाय दिनै मोनसे समाव बे इउनिटिखौ जोंनि गेजेराव खौसेथिखौ लुबैयोया दिनै मैया दाख्लि आरोबाव मोनसे आलादा ग्रुप सोखावनानै दाखायलायबाय बे जोंनि थाखाय आरो देरसिन दुखुनांथाव बाथ्रा जाहैदों आब' अनजालिया मोनसे बाथ्रा दिनै बुंलांदों दिनै जोंहा गोबां मावनो गोनां दङ एनडिपिनि मावथिफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोर दिनै बिबान दं जोंहा जोबोद मावनांगौ दं पलिटिकेलनि लाइनजों पलिटिक्सजोंल' जों हारिखौ मोनसे हारिखौ जों फोथांना लाखिजोबनो हाया थिग আছে दिनै बेखौ जुदि जों दिनै बिथांनि बुंनाय रावजों जुदि जों आवगायनो थाङोब्ला आवगायबाय थांनाय समावनो जोंनि गेजेराव खौसे जानानै बोसोरनै सिगांनो दाखानाय मोनसे बे इउनाइटेड फरामखौहाय दिनै दाख्लै 15 अक्ट'बराव आरोबाव सोखावनानै आलादा मोनसे ग्रुप होनानै दाखायलायबाय आं जोबोद दुखु मोनदों आं बेखौ नुनानै सासे मानसिया क'क्राझार साइडनिफ्राय आंजों रायज्लायहरदोंमोन आं फनाव बुंहरदों बिराद मोजां बाथ्रा बुंहरबाय बिदि दाबाय माबाय बायदि लास्टआव आं बुंहरदोंमोन आं खिन्थु आं सान्थि गैया आं सेटिसफाइड नङा बेबायदि सोखावनायखौ बेसेबां सोखावजाबावनो जोंलाय गावखाबाय आगोलावबो आरो उनावबो दिनै सोखावजाबाय जों दिनै फुथुला खालामजागासिनो दङ 34 years नांनायनि मिनिङा बबाव थाखो जोंनि थाखाय गैयाब्लाबो 3,000नि खाथियाव दिनै जिउ बावनो गोनां जाहैदों एनडिपिनि सोद्रोमाजों लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफा जायफ्रा जोंखौ सहाय मदद होबोदोंमोन दिनै बिथांमोनाबो जिउआबो दिनै एनडिपिनि सोमावसारनायाव रुंसारि जानो गोनां जाहैदों गैयाब्लाबो 3,000नि खमाव जाया एनडिपिनि थांनाय 34 years दावहायाव जिउ गोमानांनाया अब्ला सिन्था खालामदो
जों दिनै गाव गावनि व्यक्ति गेइननि थाखाय मोनसे पलिटिकेल लाभालाभनि थाखाय जों दिनैहाय मा होनो इउनाइटेड फरामखौ दायाखै नंगौ आं बे आफादाव सिगांनिफ्राय आं गैयाब्लाबो नाथाय बाहेरायाव थानानै आङो स्टाडि खालामबाय थादों आरो अबजार्भ खालामबाय थादों आरो आं मरेलि आं सापर्ट होबाय थादों प्रेक्टिकेल आं गैयाब्लाबो आं बेखौ जोबोद मोजां मोनदों नाथाय बे समावहाय आरोबाव जोंनि दैदेनगिरियानो जाय दैदेनगिरिया मोनसे समावहाय उदालगुरि केम्पआव जेब्ला बेटेन दङ बेहा आंबो एटेन्ड जादोंमोन बिथाङा बुंदोंमोन दिनै बे एनडिपिआ गैला बे आइजिपिबो दङ बे समाव मोनसे मिटिं जादोंमोन चिफ प्रमद बर'आवबो दं जोबोद दुखु मोनबोदों जोंनि सेंग्राफ्रा जोबोद माबा जादों दिनैनिफ्राय एनडिपिआ गैला एनडिपि होननायानो गैलानो बुस्थुआनो दिनै बेबायदि एनडिपि होननाय गैयैया मैया दाख्लै 15 अक्ट'बराव 15 अक्ट'बराव मानो मा होनदों एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएसन मानो दाबावनो गोनां जावखो नङा होमबा एनडिपिआनो जुदि गैलाबा एनडिपिखौ नाङाब्ला बेनिखायनो जाय मानसिया आंनाव बुंहरदोंमोन आं बेखौ जोङो बे जास्ट पलिटिकेल लाभालाभनि थाखाय दानायसो जेबो इसु गैया बियो आं बेखौ बे बाथ्राखौ बुंहरदों नाथाय फारसेथिं जोंनि अबस्थाया मा जाना दं नोंथांमोना सिन्था खालामाखै दिनै सान्ति सुक्तिनि उनावबो माखासे दिनै दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि मावथि लोगोफ्रा दिनै जेलाव हाबनानै दङ जोंनि एक्स ग्रेसिया मोननाय रिहाबिलिटेसन मोननाया आलादा बुस्थु जोंनि केस उइथड्रल जानाय जायो आलादा बुस्थु नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा दाबो फाउन्डारा जेलाव जे हाबना दङ बे बाथ्राखौ दिनै सानगोना सानाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों जोंहा मावनो गोनां बहुद दङ नाथाय इलेक्सनजों जास्ट इलेक्सननि थाखायल' दा बानायनाय जुदि जों बानायनानै फुथ्ला बायदि मोसाहोबाय थानांगौबा जोंनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया ओरैयाव थांगोन आं बे बाथ्राखौ बुंहरदों दिनैहाय जों दिनै रायखांनांगोन सिजफायारा जेब्ला 2005 एप्रिल मेनिफ्राय जों जागायजेनबाय बिनि उनाव जों गुवारै सावरायदोंमोन बे समाव अबसे एनडिपि प्रग्रेसखौल' सिजफायार खालामदोंमोन आरडि ग्रुप एस ग्रुपआ सिजफायार खालामाखैमोन दा बे समाव जों ज' थानानै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायदोंमोन माबायाव थाखोमाहै दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि बिदि रायज्लायनायखौ जेबो मदद होआखैमोन नाथाय जों मोनसे समाव लास्टआव मोनसे लामाखौ जों लानो गोनां जादोंमोन दा बै समनि जिथु आन्दलनखौ दैदेननाय एबसुलेट प्रेसिडेन्ट जायखौ दानि बिटिआरनि चिफ आंनियावनो हरसे थादों ओंखाम जादों जों मोनसे पलिसि लादों बर' फरायसा आफादखौ जोङो ओरै सोनाबाथ' जोङो बिबान सोलायहोनो हाया जों मोनसे पलिसि खालामनानै बिथांमोना प्रेसिडेन्टसिपखौ थांनो थाखाय जों सनितपुरथिं जों बोनानै लांदोंमन बिथांमोननि जिथु बिथाम जिथु प्रग्राम जिथु कनफारेन्स बेखौ आरो बिनिफ्राय लांनानै बेखौ खायदा कौशलै जों प्रेसिडेन्ट बहायदों जायनि कारनावहाय जोङो एनडिपिआ थोंजोंहाय जोङो डेम'क्रेटिक प्रसेसजों आन्दलन खालामलांनो सोमावसारनो हायैलाय जों एबसुलिटैनो सोमावसारनानै जोंनि थांखिखौ जाफुंसार होनाय बे थांखि नोजोरजों जों थांदोंमोन बै समाव जों बुंजानो गोनां जादों अनेक बै फरायसाफोरनि लिडारफोरनि खुगाजों एनडिपिनि मानसिफोरनि जाम्बासो जेबोआनो रोङा नंगौ बे बाथ्राया जों बुंजानो गोनां जादों आरो नंगौबो बाथ्राया जोंबो दिनै मोनसे समाव बुंदोंमोन जेब्ला हाग्रायावहाय जों जेब्ला थानानै जों थायोमोन हाग्राया केम्प खालामनानै बै समाव जोंबो रायखाङोमोन गोरों मानसि नांगौमोन आफादखौ दैदेननो थाखाय नाथाय बै समावहाय गोरों मानसिफ्रा रावबो आवगाया फासयबोनाय गोजासोमोन दानि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी मोननि खुगानिफ्राय बुङोमोन जोंनो गोरों मानसि नाङा गोरों मानसिया हारि दिनै बेफोरबायदि लामाजों हारि सिबिनायखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनानै लानो हाया जों रोङैफ्रानो हारिनि थाखाय जों मावलांगोन दिनै बे बाथ्राखौ नाथाय आं डिआर नाब्ला सारनि खोथाखौ आं दाबो गोसोआव दङ जेब्ला जों सुक्ति खालामखाना फैयो अब्ला बिथाङा बुंदोंमोन बै जिथु जोङो गेदेर मोनसे पाब्लिक प्रग्राम लानाय समावहाय बिथाङा बुंदोंमोन जोङो जि मावबोबाय जिखौ लानानै जों सुक्ति होबाय बेखिनिखौनो जोङो जाहाथे मोजां सालायलांनो थाखाय जोङो जिहेतु सुक्तिया एनडिपिजोंनो जानाय बे एनडिपिजोंनो पिस एग्रिमेन्ट जादों जिहेतु गतिके जोङो रोंबाबो रोङाबाबो 50%आ जोंनिनो केन्डिडेट जानांगोन बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन बै समावहाय बाखि 50%आ बे गुबुन पार्टिफ्रा माबायदि रानना लालायो आरो बेबायदिनो ज' मावलांलायनोसै बेबायदि खोथाखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरि बै समनि एबसुनि जोंखौ जाम्बा होनग्राफ्रा दिनैहाय बेखौ एक्सेप्ट खालामना लानो हायासै
दा बै जाम्बा जाम्बा बुंग्रा लिडारफ्रा दिनैहाय जाम्बा जाम्बाफोरा नांसोमना फैनाय सुक्तिनि थैनि हासाराव बा दिनै बेगरनि हासाराव दिनै बिथांमोनहा सोरबा एमएलए जादों, सोरबा एमपि जादों, सोरबा इएम जादों, सोरबा एमपिए जागासिनो दं, सोरबाया चिफ जादों, नङा होमबा? सोरनि थैनि हासाराव बिथांमोना जानो मोन्दों? दिनै जोंखौ फुख्ला खालामगासिनो दङ। गाबखाङो, दुखु मोनो, मेगन मोदै गयो। आं बिराद गाबो मालाबा रायज्लायनानै आरो गथ'फोरखौ पलिटिक्सफोरजों रायज्लायनानै जों मा पर्यायाव दङ, जों मा पर्यायाव सफैनो हाखो। दिनै आरोबाव जोंखौ दिनै सोखावबाय 15 अक्ट'बराव जि जिथु दादों आफाद XNJP वेलफेयार ससाइटि ना एस'सिएसन ससाइटि, दिनै बेबोथ' सोरबा खर'नि बे पलिसि जानो हागौ, सोरबा सासे खर'नि पलिसि जागोन बेयो, जायनिफोराव बोखावना लांबाय आरोबाव खावसे खावलायबाय। दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायगोनसै बेबायदि जुदि सोखाव जाबाय थायोबा। दिनै इउनाइटेडआ जेसेबांखिनि फोथायजानांगौ बेसेबां जों फोथायजानाय नंलिया। दिनै XNJP वेलफेयाराबो जेसेबां फोथायजागोन बेसेबां फोथायजानाय नंलिया। गावसिनि गेजेरावनो गावस्रा गावसो फोथायलायनाय गैया। हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया दिनै पलिटिक्सजों खिथु खारफालांबाय, दिनै बुंजानो गोनां जाहैगोन। इलेक्सनावसो दिनैहाय बेस्थ' जाना थाबाय। थिग আছে, पलिटिकेल टेकिंखौ नांगौ जोंनो, नांगौ आं बुङा। एनि पलिटिकेल पार्टि, सोरबा बिपिएफआनो जा, सोरबा इउपिपिएलआनो जा, बा सोरबा बिजेपिआनो जा, कंग्रेसआनो जा, जायहा जोंनि हायाव सासन खालामफैगोन, जि शक्तिया फैगोन बेखौनो जों टेकिं खालामनो हानांगोन। नाथाय सिङाव हाबनानै नङा, सायाव थानानै। आं बे बाथ्राखौ सिगाङाव बुंबाय थादों। नाथाय जोंनि खावसे गोहोआ दिनै सिङाव हाबबाय, सिङाव सोजानाय बायदि जाहैबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आरो बेखौ सोरनिबा खर'जों मावजानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रानो दिनै मावगासिनो दङ। दिनै जाम्बा मावथिफोरखौ लानानै दिनै आरो मोनसे फर्स खालामलायबाय आरो जों गेलेजाबावनोसैलाय। बेनिखायनो आं खावलायदों लोगो नोंथांमोनखौ, दिनैथ' बेहाय गासिबो जों एनजेपिनि कलिग्स लोगोफोर गोजा, जोंनि दुखु खस्थ' मावबोनायखौ जों मिथिखायोसै। जोंनि नांनाया जेसेबां मानसि जायफोर जोहोलावफ्रा दिनै सेक्रिफाइस खालामलांबाय, भिक्टिम जालांबाय, भिक्टिमाइज जालांबाय, दिनै बेखौबो जों मिथिखायोसै। जों जि थांनानै दङ इउनाइटेडलि जों फाइट खालामनांगोन। दहाय जा गाहाय आलासि बिथाङा मोनसे खोथा बुंदों, इउनाइटेड जों उइ स्टेन्ड, डिभाइडेड उइ फल। खौसेब्ला जों थांना थागोन, नाथाय गावस्राबा जों गोलैगोन। गतिके लोरबां जायालासे गोसोखौ दाद लाखिनानै जाहाथे नोंथांमोनहा आलासि बिथांमोना जोंखौ जि एडभाइस होदों, जि लामा दिन्थिदों, बेफोरखौ लानानै जाहाथे जों ज' मावलांनायाव, हारिनि थाखाय मावलांनायाव, जाहाथे जेंना जेंसिखौ बोस्रांलांनायाव जों ज' आवगायलांनो हायो, बेखौ आं खावलायनाय थाबाय। जोंहा मावनांगौ बेलेग दङ, रायजो राजानि गेजेराव मिथिहोनांगौ अनेक बाथ्रा दं जोंहा, जों लानांगोन। सावरायदों दैदेनगिरिफ्रा, थिग আছে, आं बेखौ मोजां मोनदों। रायजोनि गेजेराव जों हाबनांसिगोन। डिस्ट्रिक्टल'सो दानाय जादोंना, रायजोनि गेजेराव प्रसार खालामना होनायनि सम फैबाय। मानोना आरोबाव जोंनिखौ मा होनो सोखाव आरो रुल दिनै सासन खालामनाय बेबायदि माबाया आरो सोलिगासिनो दं। इलेक्सना खाथिसै नालाय बायदिसिना पलिसि लालायगोन, बायदिसिना लफायगोन, 20 लाख होगोन, 2 लाख 2 कौटि होगोन, बायदिसिना खोथा बुंनाय। नाथाय जों दिनै मा मोनखो? थांनाय बोसोरफ्राव एनडिपिआ मा मोनखो, नङा होमबा? सोरबा बुंनो हागोन नामा माबाफोर सुबिदा मोनदों होननाय? नोंगौ मोनदों सोरबा सासे सानैया, नाथाय मेक्सिमामा दिनै सुबिदाखौ मोनाखै। दिनै जोंनि आलासि दैदेनगिरि बुंथिगिरिफ्रा बुंलांबाय थायो, फिस सोरजों जादों? फिसआ एनडिपिजों जादों। नाथाय आङो मोनसे बाथ्राखौ आं एगजाम्पल बुंनांगोन। बिएलटिनि बेलायाव हाग्रामा बिथाङा जि सुक्ति खालामदोंमोन, नाथाय गावनि कलिग्सखौबो बिदि लेथेर खालामनाया पलिटिक्स गेलेनायखौ आं नुवाखै। आं दिनै बिपिएफनि हाग्रामा जाना खोथाखौ आं बुङाखै, आं एगजाम्पलसो होदों आरो। नाथाय जोंनि बेलायाव जोंनि दैदेनगिरिफ्रानो दिनै गावनि मानसिखौ सिनायनो रोङै जाफैबाय। सुक्ति खालामग्रा पावार मोननाय लोगो लोगो एनडिपिखौलाय मानो नांबावगौ बेबायदि खोथा बुंफैबाय। माबोरै बुंनो हाखो बेबायदि रावखौ? बोरै बुंनो हाखो? दिनै बिख्ल' नांहोयो बेफोरबायदि बुंनाय रावफ्रा। जों बिदि बुंजानो नाङामोन। दिनै नायनांगौमोन
जोंनि भिक्टिमाइज न'खरजों लोगोसे जायफोरनाखि एनडिपि फोरनि मावथिफोर दङ बिथांमोनखौ नायनांगौमोन आं गेजेर गेजेर बुंदोंमोन भिक्टिमाइज न'खरफोरनो न' गंसे गंसे राननानै होना होननानै एसेब्लाबो गोजोनगोन सोरबाया रान्दि जाना थाबाय सोरबाया न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय दिनै हाजार हाजार न' फैदों बेफोरखौ रानना होगौबा रायजोफोरजों बिराद अनजागौमोन मोजां मोनजागौमोन फिनारिफोरखौ ग्रुप रानना हो जोंनि सेंग्राफोरनो अब्लाबो जथेस्थ' सहाय जाहैगौमोन नाथाय रावखौबो सिनायलिया माथोखौनो होला आंथ' थाङाबो लोगो हमाबो सोरबा सोरबा जाय थांनानै बुंजादों प्रेक्टिकेल बिथांमोननि खुंथाय जों मिथियो आरो बेबायदि बेबहार खालामजायो होननानै नाथाय बे जोंनि थाखाय एनडिपि हिसाबै जोबोद दुखुनांथाव जाहैदों जोबोद दुखुनांथाव जाहैदों जेखियानो जाया मानो आं गोलाव बुंनो सानलिया जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ इयुननि समावहाय जों ज'यै जिखिनि आद्रा थानाय खामानि बेखौ जोङो ज'यै मावलांलायनांगौ लोगोसे जोङो गुबुनफोरनि मदद हेफाजाब लानांगौआ बे टाइम एन्ड सिचुवेसननि सायाव सोनारलांबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै जोबथारनायाव आं नोंथांनिसिम इयुनाव अराय सम जों लोगो मोनलांनानै थागोन आरो ज' खामानिफोरखौ जोङो मावलांबाय थानो हागोन बेखौ आसा आरो मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय